गोसो होनानै खोनासं आं नोंखौ मानो लिंहरदों। मादै जिराय। आं जिराया। जायखिजाया नोंल' खोनासंग्रो। जागोन दे मादै। आच्छा नों जोंहानि फावगालिखौ मोजां मोनो नङा होमबा? औ जेबो दाउट गैयालासे आं बिराद मोजां मोनो। मादै आं बिराद मोजां मोनो नोंसाजो फावगालिखौ। फावगालिया आंजों दाबायदियाव हाबा जायोब्ला ना जिबायदि अनगोनां सना रुफाखौ मानसिफोरा जेरै अनो बेबायदि अनगोनां। डायलग। आच्छा खोनासं आं नोंखौ फावगालिनि थाखाय एसेबो फसाया। मानो? आंखौ फावगालिनि थाखाय मानो फसाया? आंखौथ' गोबां सिख्लाफोरा फसायसोगारोलै कलेजावबो आंनि थाखाय जि फाग्लि जायो मानसिफोरा। नों मानो फसाया मादै? नोंखौ आं मानो फसाया बिनि आं रिजन होबाय थाला। आरो माखासे बाथ्राखौ नोंबो मिथिखागौ। नोंसा नोमफ्रानो सानै हिनजाव लादोंबा नोंबोथ' 10 जनसो हिनजाव लागोन। बिनिखायनो नोंनो आं हरा आंनि फिसाजोखौ। आफा हिनजाव सानै लाबा नांलायाना। आं आफानिख्रुइ बिराद जुदासिनब्रा। आं आफा बायदि नङाना। आं नोंजों दान्थे बिदान्थे खालामनो लिंहराखै। दिनै आं नोंजों दान्थे बिदान्थे खालामनोबो गोसो गैया। बेनिखायनो खोनासं। औ मादै। दा नोंनि आखायाव बेसेबां फैसा दं? फैसा दङ एसे दं। बेसेबां दं? बेसेबां दं माने आङो सानथ'वाखै मादै। दंनायालाय दङ आरो। थ' खोनासं आं नोंनो 20 लाख रां होगोन। हा? 20 लाख? औ आं नोंनो 20 लाख रां होगोन। 20 लाख रां लानानै नों मा खालामबानो जाबाय। खालि आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। 20 लाख रां? 20 लाख रांखौ आं नोंनो ओरैनो होनोसै। नों खालि आंनि फिसाजोनिफ्राय गोजानावल' था। आंनि फिसाजोआ नोंखौ रायदावबाबो नों जेबो बुंनाङा, कल खालामबाबो नों जेबो साननाङा। खालि बेखौ नुबानो भाइरास फैनाय बायदि गोजानाव थाबानो जाबाय। खोनाबाय? मा जालायखो? माथो बिहुसो जाबाय। एफा दुरबल मानसियानो आंनि फिसाजोखौ गोसो थोनो फैदों। खामानि गैया। 20 लाख रां। 20 लाख रां। 20 लाख रां नुनांगौबालाय बिहु जागोनथ' आरो मानसियालाय। 20 लाख रां। 20। बुरायफोर। जागोन दे जागोन आं थांगासिनो दं। न'आव सोरबाफोर दङ ना? दङ फै सिङाव हाबफै। दाउस्रि देलाय नों? दे जिराय। दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय मानोबा फैदोंमोन? औ मोनसे गिदिर खोथा लानानै फैदों आरो आं नोंनि खाथियाव। मा गिदिर बाथ्रा? माने नोंनि हेफाजाब नांगौ आरो। नोंनो जानला मोनला हेफाजाब होजाला बायाना दाउस्रि देलाय। हाब्रुखौ गावनि गस्ला गुफुराव मिथिखानानै फोनांना लानाय बायदिसो जायोलै नोंनि खोथाखौ लाबा। आयौ बाला नोंबो आंबायदि दुखुथियारि आइजोनि सायाव बिदिसो बुंबाय आरो। आंबायदि दुखुथियारि आइजोखौलाय सोर नायसनो नङा होमबा? गसाय बिदि नङालै दाउस्रि। माने नों मानसिया एसे सथां फाख्रि दबना बेनिखायनो गिलायलाङोब्ला नों गाज्रि मोननाङा दे। गाज्रि मोनबा मालाय सोरखौ मा खालामनो हानो दे आं। दे बुंदो मा बाथ्रामोन? सन्थला दिनै आं जोबोद गोसो गाज्रि जानानै फैदों मिथिगौ ना? बेनिखायनो आंखौ जावख्लाबनाङा दे। आं रावखौबो जावाब्रा। खालि नोंल' बुंदो मा जादों? सन्थला आं बम्ब्राजों होखारजाबाय मिथिगौ ना? गसाय मानो होखारखोब्रा नोंखौलाय? मानो होखारखो बेखौ सोंबाय थानांला बाल। नोंल' बम्ब्रमानो थांनानै दाउस्रि देलायखौ लायफिनदो होननानै बुंदो बाल। आंहा दुम्फाखौबो जि गोसोखांसोदों। खोथाखौ खोनानानै आंबो बोरैबा मोनदों। बिदिथ' जानो नाङामोन। आरो मालाय न'खरनि हौवा हिनजावनि गेजेराव हाबनायाबो हां थोनोसो जायो। अब्लाबो बम्ब्र'आ आंनि दस्ति नालाय आं बम्ब्र'जों रायलायगोन दे। बेनिखायनोथ' आं नोंनि खाथियाव फैदों। नङाबाथ' आं हाफांनि खाथियाव थांगौमोन। दे आं बम्ब्र'जों रायलायगोन। बे आंखौ जुदि लाफिनाबा ना फाप नांगोन बियो फाप। बम्ब्र'आ आंखौ खस्थ' होदोंना बियो नोरोग फुरियाव ना नोरोगनि राजाजों बियो थाव गुदुङाव एवजागोन दै गुदुङाव फुदुंजागोन आंखौ आलाय सिलाय खालामनाया। दाउस्रि देलाय नोरोग फुरियाव थांनो थाखाय थैलायनाङालै। थांनानै थासान्दियावनो नोरोग फुरि नायनो गोसोबा नायनो हायो। खालि नों दुखिया जानांगोन। नोंनि आखायाव फैसा थाइसे गैया जानांगोन। आखायाव खामानि मोनसेबो गैया जानांगोन। आरो मानसिफोरनिफ्राय बेबहार गाज्रि मोनगोन। फैसा थाखा गैयाबा सै मै खालामजागोन। मान सनमान होजानाय नङा। आखल मोजां खालामजाना खिथिजानाय नङा। बयजोंबो सै मै खालामजागोन। बेफोरनो नोरोग फुरिब्रा। बेफोरबायदि खालामजाबानो नोरोग फुरियाव मोनहैनाय जायो मिथिबाय। थांना थासान्दियावबो जों नोरोग फुरिजों मोगा मोगि जायो। आरो बै नोरोग फुरिखौ बै मानसिफोरानो जोंनो खोन्थिनानै होयो। मिथिबाय दाउस्रि देलाय?
आथिखालाव नरकपुरि नुहैनो थाखाय थैनांगौनि गोनांथि गैया थांनानै थासान्दियावनो नरकपुरि नुयो बास दुखियाल' जानांगौ मिथिबाय दाउस्रि देलाय सामसे साहा फुदुंलाय आं साहा लोङा ओंखामखौनो जागोन दे थरला फिसा आंलाय दखानाव बयलार सेरसे लायनानै फैथां दहायसो ओंखाम जाखांदों माथो जोंनालाय आलासि फैदों बेटा आलासि आलासियालाय दाउस्रि देलाय मादैया बेथ' जों गामिनि मानसिसो बेटा गामिनि मानसियाबो आलासि जायो थां नोंल' बेदरखौ लायनानै फैथां सेरसे दे थरल' बेटा सेरसे बिखा लाबोनांगौ ना लाबोनाङा लाबो माथो नों दाखालि बिखा लाबोनो होआखैमोन दाखालिनिया दिनै नंलाना दिनैनिया दाखालि नंला थां बिखा लाबोबाबो जागोन बयलारखौ हिन्जाव चिकेनखौ लाबोनांगौ ना हौवा चिकेनखौ लाबोनांगौ थरल' बेटा जानला माला बेदर लाबोबानो जागोन दे हौवा हिन्जाव नांलाया दाखालि माथोलाय दाउला दाउ लाबोनायनि आंखौ बुंदोंमोन दाउजोसो लाबोनांगौ होननानै गसाय दाउला दाउआ बिदै दैयाना बेनिखायनो दाउजोखौ लाबोनो होदोंमोनब्रा नों दाउलाखौसो लाबोबायबा होमबालाय दाउलायालाय मानो बिदै दैया दाउला दाउआ दैनो गोसो गैयानो बेनिखायनो बिदै दैया मानो बिदै दैया दाउजो दाउआल' मानो दैयो दाउला दाउआबो बिदै दैनांगौना दे आं उनाव दाउला दाउखौ हमनानै सोंगोन ओमफ्राय आं दखानाव आंनो थांनोसै नोङो आलासिजों दसे रायलायथ' दे नोमाखौ एसे हेफाजाब हो नोमबुआबो बाहेरावसो दंहैयो जागोन दे दाउस्रि देलाय नों दसे जिरायथ' दे आं दाउ बेदर लायना फैनि जागोन दे नों आलासि होनदों नामा आं दिनैनि थाखाय आलासि दाउस्रि देलाय नोंखौ रायदाव फैनायबो जायासैहाय डाइरेक्ट साहासो फुदुंना लानानै फैबाय लोंदो दे होमबालाय दाउस्रि देलाय दसे थाथ' दे आं थोरसि सुना फैग्रोनि जागोन दे थरल' फिसा मादैनो बांद्राय सोंलु खालामनाङा दे मोजां रायलायबानो जाबाय जागोन दे होमबालाय दाउस्रि देलाय दे आच्छा बुंलाय साहाखौ मानसिया मानो लोङो आरो गयखौ मानसिया मानो जायो साहाखौ मानो लोङो होननानै बुङोब्ला गारमा रानगानायनि थाखाय ओमफ्राय गयखौ खुगाखौ गोजोन होनो थाखाय नाङा माथो होमबालाय मानि थाखायसै जानो थाखाय आरो लोंनो थाखाय बेखौनो मिन्थिया होमबा नों मिन्थिया जाबाय आं मिन्थिनानैबो फिननाय होनो गोसो गैयामोन नालाय फिननाय होआखैमोन आरो मोनसेबाव जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे मा बुस्थु बेलाय जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे बे ओंख्रि खाथार बियो ओंख्रि गोजां खाथार बे ओंख्रि गोजांखौसो मानसिफोरा जाखांनानै आग्लायनायखौ खुरैयाव दोनफिनो दा खुरैसे खालामनानै बेखौनो जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे होननानै बुङो आंनि मथेब्लाथ' ओंख्रि गोजां जायाखै साम'सो बेनि फिननाया साम' नङा माथो ओंख्रि गोजांसो दे नेक्स्ट बेलेग कुइसन सोंबाव मा बेसादा मोसा बायदि बारो आरो थुला बायदि गोजावो जौ फाग्ला मदार मानसि मानो होननानै बुङोब्ला जौ फाग्लाफोरा गोसो जाबानो मोसा बायदि रागा जोङो ओमफ्राय जौआ थुस फेनानै ओमफ्राय नालायाव गोलैनानै गोजावना थायो जौ फाग्लानि आखल जौ फाग्ला गसाय नङा माथो एम्बुसो एम्बु नों होनबानो फोथायगोन आं एम्बु जौ फाग्लाफोरासो बिदि दा दसेनो रागा जोंलाबायो ओमफ्राय जौ फेग्लिबाथाय नालायाव गोलैना गोजावना थासिगोन आरो जायाखै नोंनि सोंनाया बुहुमा मानो गोल होमबालाय नोंनि खर'आलाय मानोथो गोल थिग बिदिनो बुहुमाबो गोल एनाव गोरा कुइसन सोंगोन आं नोंनाव गोरा दे आंबो रेडि एमाव राजा फैसाया ला आरो आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जा 20 लाख राङा बेवहायनो दं लानानै थांदो जेसेबां हायो एसेबांनो आंनि फिसाजोनिफ्राय गोजान गोजान थादो 20 लाख रां नंमारगौना बेयो 20 लाख रां जायाबा बेंकआव थांनानै साननानै लाहैबानो जाबाय फैसा साननोबो रोङा नङालै आं फैसा नुफेराखैमोन एसेबां बुरजा बेनिखायनो आं एसे बोरैबा जादों आरोना बेनिखायनो एसे गोनो गोथो जादों आं दे फैसा लानानै थांदो आरो आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जादो दिनैनिफ्राय आंनि फिसाजो फावगालिजों दारायलायसै जागोन ना जागोन खोमा मा खोमा गन्थं बेलाय ना फैसा नाङा नों मा सानदों दाबायदि आंनि फिसाजो फावगालिखौ लाना थांनानै नोङो
नोम्फानि खामायनायखौ जाहोगोन होननानै नोंसा नोम्फायाबोथ' इलेक्सनाव जेनखाबाय नोंनाबोथ' जेबो खामानि गैया बेनिखायनो नैबे 20 लाख रांखौ लानानै मा खामानि मावै थां मिथिबाय फैसानि खेत्रआव एसे दुर्बल जायोना मादै आंबो फैसानि बदल बेलेग जासिनायबा एसे खोथाया बेलेग जागौमोन दा इसिबां बुरजा फैसा जासिबाय जेब्ला आंबो मालाय माबोरै ना होनबावनो ना मादै इसिबां अननानै नों आंनो 20 लाख रां होदों बेखौ आं बोरै ना होनबावनो आं लानोसै माबार थां फावगालि मोनफैयैनि सिगांनो आरो आं होनखायो फावगालिनिफ्राय गोजानाव था जागोन दे जागोन दालाय मादै आं फैबाय नों मारगोसो बिफाबो जेरै फिसा एरै आंनि फिसाजोआ बेजों गोजोनै थानो हाखानाय नंखायामोन आं सानदोंमोन फैसाखौ लानाय नङा होननानै लानानैसो थांमारबाय आंनि फिसाजोआ मेगन मोदै बोहैनायनि सिगां आं आंनि फिसाजोखौ बासायबाय दे नङाबा बेसेरा गाबबाय थागौमोन देनां माबायदि मानसि बियो आं बेखौ फैसाखौ लानाय नङा साननानैसो आं बेखौ आनजाद नायदोंमोन आं आनजाद लानायाव माथो फेलसो जाबाय हा फिगथ'आ माथोसै बे 20 लाख रांखौ लानानै मा खालामो खालामथोंसै आंनि फिसाजोनि भबिष्यतआ मोजां जाबानो जाबाय उनाव गावबागाव बुजिलांगोन बेयो माखौथो जुजिबाय थाखो बे थालिरा बेखिनियाल'सैबालाय आंलाय माबेनिफ्राय नागिरना हरनांगौ जाखो नोंनोलाय आं मा मिथिगौ जेरैखि जायाबाबो आंनो थालिर नांगौ ओइ जावलिया बिजामादै थालिर गैला जेसेबां थालिर दंमोन नोंनोनो हरजोब्बाय बे थालिर गोरलैखौनो जादो आरो जानो हागौ आं थालिर जाना मोजां मोनो बिदि होननानै आं गोरलै गोब्राब जागोन नामा आं मोख्रा नामा बेवाइफोर जोंहानावबो थालिर बिफां फांसेबो गैया थानाय मोनब्ला लाबोथारगौमोन आं खर'आव रुजुनना नोंलाय मानो खस्थ' खालामनांगौ जाखोब्रा बेवाइफोर थबसि बिसोरबायदि जेव जेव जाव मोसौ फालोफोर मानसि थानानै नोंलाय मानो खस्थ' खालामनांगौ जाखोब्रा बेवाइफोर थबसि आरो नोंखौ आं बेसेबांबा बोसोरनि उनावसो दिनै नुथारबायलै बाखि खबरफोरा मोजां ना हौवाया अनो ना अना नोंखौ दाना बेलाय बिदिनोसै मा बिदिनोसै बेलाय गोदोनि बायदि नंला आरो आच्छा बारु थाइबानि लारु गोदोनि बायदि होननाय मोनब्ला मोनहैसिगौमोनसोमोन आं धाम दांहैनो जाबाय दे थ'दो न'आव थांनोसै न'आवबो रावबो गैया जेब्लासिम आंनि पसन्दनि थालिर मोनजाया अब्लासिम आं बे न'निफ्रायनो ओंखारलाङा बहाथो मोननांगौ जाखो नोंनि पसन्दनि थालिरखौलाय जेसेबां थालिर दंमोन गासैबो रोखोमनि थालिरखौनो हरजोब्बाय आं सिनि साम्फा थालिर आथिया थालिर मा थालिर दं गैया गासिखौबो द्लु हरजोबथारबाय माथो आंलाय बाजारावबो लायनानै हरबाय आङो आबौ एमावनो मैयानो दालाय बबेनिफ्राय गोदान थालिर मोननांगौ जाखो आंलाय आं मा मिथिगौ नांगौ आंनो माबायदिथो थालिर नांगौ नोंनोलाय बेखौ जाया बैखौ जाया बेखौ जाया बैखौ जाया होननानै बुंबाय थागोन एफा बुरजा थालिर हरनायखौ जाजोब्बाय गैया माथो दङ जाफाम दोनबाय थायो जानो गोसो गैयाबालाय मानोथो जानो नागिरबाय थादों नोंलाय मानो गोसो गैया आंनो थालिर नांगौ बास थालिर ओइ खर' गाज्रि माबायदि थालिर नांगौ नोंनोलाय नांगौ आंनो मोनसे रोखोमनि थालिर माबायदि मा रोखोमनि थालिर बेलाय एसेबां रोखोमनि थालिर दंमोन गासिखौबो लाबोनानै होफैबाय आरो माबायदि थालिर नांबावगौ नोंनोलाय आंनो ओरैबायदि थालिर मोनसे नांगौ जाय थालिरा नैबे जायगानिफ्राय 100 किल'मिटार गोजान हाग्रामा मोनसेयाव दं बे हाग्रामानि मुङानो जाहैबाय हाग्रामा जेब्ला नों बे हाग्रामायाव मोनहैगोन ना आइ बिखुनजो होमबा बे हाग्रामायाव मासे जिबौ नुगोन नोम्फा नुगोन होननानै बुंदों औ बे नोम्फा जिबौखौ नुगोन नों बे हाग्रामायाव ओमफ्राय लोगोसे सिरि मोनसे थागोन जांख्ला होमबा नोङो जिबौ थानायथिं थांनांला जांख्लायाव गाखोनानै थांदो बे जिबौआ बे सिरियाव माने जांख्लायावनो जिरायनानै थायो नोम्फाया बे जिबौआ बे जांख्लायावनो जिरायनानै थायो माने जिबौआ बे जांख्लाखौ भारा होयो नों भारा लानानै बे जांख्लाजों गाखोनानै थांनांगोन ओमफ्राय जेब्ला नों जिबौनि जांख्लायाव गाखोनानै थांगोन मासे मोसा लोगो मोनबावगोन आंहा मोसाजों जाजानांसिगौ आरो होमबा मा जानांगौ मैसोफोरखौ मोसाया जायाना रोंला दे आं बिसोरखौ ओमफ्राय मोसाखौ बारनायनि उनाव मोनसे हाखर मोनगोन हाखर बे हाखरनिफ्राय दै बस्थासे लाबोनांगौ लहानि बस्थाया दा लहानि बस्ता ना दिरुंनि बस्ता बे नोंनि गोसोसै जायखिजाया दै माबा लाबोनांगौ आरो बस्थासे मानो होनोबा देग्लाय अखा हायानो आसामाव हागासिनो माथो गुमै सिरि थाथ' खोनासंदो होमबालाय बे हाखरनि खाथियावनो मोनसे दन्दर दं बे दन्दराव जोंहा हाग्रामा सार आरो प्रमद सारा तपस्या खालामबाय थायो बेनिखायनो बिसोरखौ डिस्टार्ब खालामनाङा बिनि उनाव बे दन्दर सिङाव थांबाय थादो आरो दन्दरनि सिङावनो मोनसे दन्दर मोनबावगोन बेवहाय अमा मानै मोनगोन अमा मानै बे अमा मानैया बडिगार्ड बे अमा मानैया थालिर बिफांखौ बडिगार्ड होबाय थायो दा नों बे अमा मानैनाव आंनि नामखौ लानानै थालिरखौ लानानै फैबानो जाबाय खोनाबाय आइ बिखुनजो आंनो बै हाग्रामानि थालिरखौसो नांगौ नङाबा खोथाया दिगदार जागोन नों बे हाग्रामायाव थांखांबायबालाय मानोथो लाबोना लायाखैसै नोंलाय थालिरखौलाय नोंहालाय मानो जिबौजों सौजाबायनो मोसाजों जाजाबायनो थांनांगौ जाखो नोंहानो थांदों नोंहानो थालिरखौ लाबोनो हायामोन थांनायालाय थांदोंमोन नाथाय आं सिमाङावसो थांदोंमोन नोम्फायावसो थांदोंमोन होननानै बुंदों नों आंखौनो खस्थ'
बिखुनजो बुरैखौनो खस्थ' नोङो आंखौनो खस्थ' होनो वायला गाबबायसो माथो नोंनि सिमाङाव नुनाय थालिरखौलाय बोरै लायनांगौ जाखो आंलाय नोंहासो सिमां नुदों ना आंहा नुफादों नामा हाया हाया थालिर नागिरनानै लानानै फैबाय आङो जानोबा जा जायाबा था आया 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 मानो गाबखोब्रा आंलाय अबेनिफ्राय मोननानै होफैनांगौ जाखो नोंनोलाय बेफोरबायदि थालिरखौलाय जेसेबां हायो थालिर नागिरनानै लाबोना होफैबाय आं थेवबो नामानो गैया बिखुनजो हामालै हामा बेफोरखौनो गाबो नामाब्रा आं नोंखौ जंखायदोंसोमोनब्रा मानो गाबनांगौ जाखो गाबा एसे दुलुरलुर मानसियानो गाबो नामाब्रा दुलुरलुर मानसिखौ गाबबाथाय दाब्लाब्ला नुयो बेनिखायनो दागाब बिखुनजो दागाब नों जाय जायगानिफ्राय थालिर लाबोनानै होफैना बेखौनो जागोनब्रा आङो नों नालानिफ्राय लानानै होफैबाबो जागोन हाखरनिफ्राय लानानै होफैबाबो जागोन नै बे थालिर गोथांखौनो मखा मखि सौजोबनोसै आं नोंल' दागाब मोनथिबायना दे जाबाय थुदो बे थालिरखौनो लादो र' बिखुनजोआ आंना गाबगासिनो बे गाबगाबासो थांगोन आं नोंहालाय मानोथो सोगाबनांगौ नोंहानो बुरखायदो फामे बारियाव मा मा मैगं दङहाय जानोहाय आंबो मिथिला मा मा मैगं दङथाय र' नागिरैनि आं ओइ बिखुनजो मानो इसेबां आदर मालिलि गाबखोब्रा नांलालै आंनो सिमाङाव नुनाय थालिर हा मानोथो आवसाव बाथ्रा बुंबाय थायो नोंलाय हाया हाया थालिर नागिरनानै लाबोबाबो नाम गैया जाया जायाल' बुंजायो बे बुरै बैसोआवलाय बबेनिफ्राय थालिर मोजां मोजां लाबोनानै होफैनो आंलाय एलै दे नांला आं थालिरखौनो जाला ओइ बिखुनजोनो जौ बथलसो लायनानै होफैलाय फामे लाजियोहाय गुमै मालायनाव जौ बायनो आच्छा हौवा गोसोथोनोबा लाजिया मालायनि हौवाखौ गुमै मा दादा दोनबाय थायोहाय थां लायनानै फैथां आंबो लोंनो बेवाइफोर नोंबो लोंगोन दा लोङाहाय मानो लोङा लोङो ओइ फामे लायनानै फैथां माबा आंखौसो थिनबाय थायो थां होनबायना र' लायगौ अलसिया दाजाब्रा बिगुमैनि खोथाफोरखौ मानिनांगौ जागोन दे लायनोसै आं ओइ बिखुनजो दागाब नोंनो गोथाव बाथोन देनानै होगोन मिथिबाय आच्छा नोंथांमोना नायबाय थादोंबालाय भिडिअखौ लाइक होनानै गालांलायदोब्रा लाइकखौनो होनो बावबाय थायो हा बै होयिफोरा मानो होनो रोङाब्रा नायबायल' थायो नायनायजों लोगोसे लाइकबो होब्रा ओमफ्राय साबसक्राइब खालामिफोरा खालामबाय था आरो कमेन्ट हरबाय थाग्राफोरनिसिम थेंकिउ रोजा रोजा थेंकिउ आच्छा बारा थाबानो लादो मादै हाफांनिफ्रायथ' आं फैसाखौ लानानै फैबाय आरो मादै हाफां आंखौ फावगालिनिफ्राय गोजानाव थानो थिनदों दाथ' आं साननैसोनि थाखाय फावगालिनिफ्राय गोजानाव थाथ'नोसै दा आं बे 20 लाख रांखौ लानानै आं बिजनेस खालामनोसै बिजनेस खालामनानै आङो माजोन जाबाथाय बे फैसाखौ मादै हाफांनो होफिननानै माने सुद होनानै आरोबाव फावगालिखौनो लायफिननोसै आं अब्लासिम आं फावगालिनिफ्राय गोजानाव थाथ'नोसै बेखौनो खालामनोसै बेसोरा फावगालिया साननैसो दुखु मोनगोन उनाव बुरखायफिनगोन आं गोदै गारांजों दा आङो बे 20 लाख रांखौ लानानै बिजनेस खालामनोसै बिजनेस